खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव राकेश ब्रह्म थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माखासे मानि गोख्रों बाथ्रा बुंनानै फिन जाथायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों। फिन आरोबाव राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों, जेराव हाग्रामा महिलारिया एबा हाग्रामा महिलारि बिथाङा फुङाव गुबुन जौ लोङो, सानजौफुआव गुबुन जौ लोंनानै मोनाबिलि समाव गुबुन जौ लोंनानै थामहिनबा मोनथाम समाव आलादा आलादा रोखोमनि जौ लोंनानै उन्दुना थानायनि बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। जेराव नोंथांमोना मिथिगौ बिसायख'थि थामहिनबा सिदलि बियाबनि जा उफ्रा बिसायख'थि बिनि सिगां गोबां माने दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दंमोन, नाथाय फिन आरोबाव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव फिथाइ सानखांनायनि उनावबो बाथ्रा बुंनायखौ गाराखै राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ दोलोनि सायाव। आरो बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंबावदोंदि हाग्रामा महिलारि बिथाङा सासे उन्दै गथ'जों समान, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा गावल' राजा जानो लुबैयो आरो गावल' चिफ जानो लुबैयो। फैबाय थानाय जा इयुन जेनेरेशननि लाइमोनफोर बिथांमोनखौ गोजौ लाबोनायनि जेबो सिमां आरो थांखि गैया हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव होनना एबा हाग्रामा महिलारि बिथाङा होननानै अजद बाथ्रा एबा अजदनि गेजेरजों बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। लोगोसे आथिखालनि जा हाग्रामा महिलारि बिथाङा अराय सम बिटिसिखौ दुंहाव थासारि खालामनो मोजां मोनग्रासो सुबुं होननानै बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माबायदि अजद दिखांनानै बाथ्रा बुंदों, जों बिथांनि बुंनायखौ जों आबुङै मिथिना लानि। যোনটো বিটিসি নির্বাচন হব এইটো আজিৰে আমি এটা বিহু আমি আজিয়ে মানি আছো, কাৰণ যি ধৰণৰে সিডলি বিধানসভাত যি ধৰণৰে ইউপিপিএল আৰু বিজেপিয়ে মিত্ৰতাৰে এটা সুন্দৰ এটা ৰিজাল্ট কৰিলে, ইয়াৰ পিছত আমি গম পাইছোঁ যে অহা বিটিসি ইলেকশ্যন নহয়, অহা 2026 যে বিধানসভা ইলেকশ্যন হ'ব 15টা সমষ্টি ইউপিপিএল আৰু বিজেপি ল'বলৈ গৈ আছে। আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আৰামছে হাঁহি মুখেৰে আকৌ আমি মুখ্যমন্ত্ৰী বনাম, এইটো আমাৰ আজিৰ পৰাই আমাৰ বিহু লাগি আছে। আমাৰ মহিলাৰী বোলো বস্তুটো আগতে আমি আমাৰ চিফ মহোদয়ে কৈ আছে যে তেখেতে খালি মিডিয়াতহে আছে, তেখেতে গ্ৰাউণ্ডত নাই। এইটো ৰিয়েল কথা। আজি তেখেতে যিখিনি সময় আছে তেখেতেতো ৰাতিপুৱাৰ পৰাই ৰাতিপুৱা এটা বেলেগ ধৰণৰ মদ আৰু দুপৰীয়া বেলেগ ধৰণৰ এটা আৰু আবেলি বেলেগ ধৰণৰ মানে বস্তুটো খাই তেখেতে শুই থাকে। গতিকে তেখেতৰ আৰু বিটিআৰৰ সমাজৰ লগত কিবা এটা যে সম্বন্ধ আছে বা বিটিসি বাকী ৰাইজৰ লগত যে কিবা সম্বন্ধ আছে আমি নাভাবোঁ। আৰু বিশেষ কৰি তেখেতৰ যোনটো দল এতিয়া কোনোবা এটা কণ্ট্ৰেক্টাৰে চলাই আছে, তেখেতে বিল পোৱা নাই, তেখেতৰ যোনটো বিল নাপোৱা খং, হাগ্ৰামাই দি নাযোৱা যোনটো বিল তাৰে খং, তেখেতে এতিয়া বিপিএফ দলৰ সৰ্বশ্ৰেষ্ঠ এতিয়া লিডাৰ।